जों दिनै अ जागायाव दिनै सालकिसा सिगां दिनै दाखुक रामचरण देबबर्मा बनो साबजानि हर बथार Khlaikha दिनै जों Tipra Motha निंगै इसे जासिनि जे सुक्ति सुबारनानि जों Khlaikha दिनै जों लगे दिनै खवाइ जनाल चेयारमेन दिनै दाखुक Debbarma दिनै Tipra Motha डिस्ट्रिक्टनि वर्किं प्रेसिडेन्ट दाखुक दिथित दिनै ब्लकनि प्रेसिडेन्ट अमित भाइस प्रेसिडेन्ट सुबल सिंह सह दिनै म जे भिलेज Khlaimani पूर्व पश्चिम चाम्पासराव कब्जा गइन खोनाव दिनै चेयारमेन रक तै दिनै जत अरनि बला थाकलकनि जे पूर्व सिंहासन चेयारमेन जों संबायो ओंखाय जों अपन सानामु सुंगो जों दिनै Khlaikha म ताम हिनानि जों अ जे घटना खामानि अब जों बेलाय खामजाक ताम हिनबा बेलाय वाना मा सिंजां खामो एमन একটা घटना आंखा अर थैनाय बाय जे रमजाकनाय अब न काइसानि वाइताय एकदम न काइसानि कोनोनै न चुगिया Nukhwngo तंमा बाय जों कोनोनै न जों जे सुक्ति बनब किसा जों सुबालायखा ओंखाय अबनो न अ Nukhwngo बिनि बसाय थैमानिया गलो बिनि बसा खरकसा दङ दाबो बरफ बेलाय वाना लायजाक ओंखाय जों आबन माक गोसारो थैनाय थैथांखा दाबो बुसखांनि आनि चिनि बाने बिनि लांमा बा बिनि जे कलकमा बिनि जीवन दंखो आबन बाङै वानसुंना नांगो बसाबोतैनि बाङै जे बसा दङ बिनि भबिष्यतनो तुइ जिंगा ओंखाय जोंबो जे Tipra Motha निंगै बंनो जे चुबामानि जों चुबानाय बिनि चुबाय Khlaikha किसा बुसखांगो बसों तेबो बिनि जे सामुं खालायफ्रु जों चुबानाय ओंखाय आबन बाङै जों जत अब हाय खाकवार बरनो बकबकनाय अब हाय Nukhwngo जों सुबाथाय खालायो सुबारबाय थुं आबनो आनि प्रफेसर हामबाय जों पुलानचनि मीडिया पर्सन्स ना हामबाय मारिबो जों दिनै किसा साल सिगां दिनै खलसा दिनै आंफायं तामबो मुंखौ रामचरण जों खोनायमानखा बनो हर साबजानि सिनियानो गेबरक बनो बिनि दाबाय थानाय बलांगो चजागा बिनि Nukhwngo बेलाय चाइया बेलाय बरक केसेबो तंमनि जरा जों Tipra Motha नि इंगै जों जत पालबाक्स चिनि आं आमचनि साबि सास्रामबारनि जों जत कक चाबलाय मिसिति चिनि जानि जे चुक्ति खक्सा खौनि रिलायै चिनि खावा जे तंमनि आबे जों बरनत फाया फारफैका आनि यागुलो बनि Nukhwngo जों सायमानखा बिनि बुआइनि खरकसा बनो पुलिस नि फादर इंक्वायरि नि बाङै बरक रमितलांखा आनि बाङै जों ते फादर चिनि अफिशियल जों जाहाथे चिनि कोर्टिनि जों बंनि ताम सामगे नां जों आबनो ते सायबलायनाय ते बुसखांगो जों आबो सायबलायनाय ते बनि चेराय खरकसा खारिसुसो चिगनसा दंगो बिनि थिनां नि लागमा अनेक खाकसाल दंखो ते बिनि लगी संबो बेलाय बनि केसेबो दंगो बं नखुरो बो जाजाया मोजा कारेन्ट न कोनि सेभ करै लामार न कोनि सेभ करै आनि बाङै जों चिनि एडमिनिस्ट्रेशन जेबेट्रि ता बुसखानि सालो चिनि जत पालबाक साखाय बुसु जति जों चोक चिनि जे चुकसाक जों बरनो चुबाना बाङै या पिसेनाय जों चिनि सालजैया बनि बुसखानि सालो बनि Nukhwngo पान्डा कटर दंगो पान्डावा बो जों जत पालबाक साखाय जों याक बाय खुक बाय खाय जों जत पालबाक साखाय बरनो चुबावै बनि बुसखानि जे पान्डा कटरनो जों पारखिनै आउनि यागलो बनि थिनांनि लामाव जों बाहायखाय चिनि काइसा दफानि खरकसा चिनि हानक हिसाबै चिनि जाति हिसाबै जों बनो बाहायखाय बुसखांगो चुबावै बनि थिनांनि लामाव तेबो जागा पसगिमान जों आबो जत पालबाक चुबानाय बिनो जत फायनाय हाकसालनि जतन कष्टके फैलाय जाखान जतन बेलायकेन हामबाय अमायखान बुसखान सालाव बरनै जे सामुंगो जों जतन पालबाक साखाय चुबालायना मगै जतन गबगो असमनो साय हामबाय।